खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै नोंथांमोना मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै रेडिअ स्टेशन क'क्राझार आकाशबाणी एनाउन्सारफोरा गोदान गोजाम मावथिफारियाफोरनि लोगो हमज्लायनाय मेल जथुमदों। बिथांमोना क'क्राझाराव थानाय रेडिअ स्टेशनखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो क'क्राझारावनो प्रग्राम सालायग्रा हेडआ जानांगौनि थाखाय बिटिसिआव आगोमा सानै एमपि दङ, रोनगोरा नार्जारी आरो जयन्त बसुमतारी। बिथांमोन थानायावनो क'क्राझाराव थानाय बर'नि आगोमा रेडिअ स्टेशनखौ जेन फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावो, बेनि थाखाय आर'ज बिलाइ होनाय जागोन होनना फोरमायदों आकाशबाणी एनाउन्सारफोरा। बिथांमोननि हास्थायनाया बेनो दि प्रग्राम हेडआ क'क्राझारावनो जानांगौ, जेराव गुवाहाटीनिफ्रायसो सालायबाय थानाय जायो। बेवहाय गोबांथार उसुबिदाफोर जायो होनना फोरमायदों आकाशबाणी एनाउन्सारफोरा। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीआ बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाया आंनि बिबान नङा होनना बुंनायनि सायाव मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, हाग्रामा महिलारीआ बिटिसिनि चिफ जानानै बिटिसिनि गासै रेसपन्सिबिलिटिया बिथांनियावनो दङ, जेब्ला बर' एकर्डनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ। मानो होनोब्ला बिथां हाग्रामा महिलारीआ सरकारनि सासे मुरब्बी हिसाबै संबिधाननि आधाराव अथ टेकिं लाबाय आरो बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै 35 लाख जनसंख्यानि गांनाय उखैनाय आरो आंखालफोर आरो बिसायख'थिनि समाव जेरैबायदि रायजो राजानो खोथा होदोंमोन, बेफोरखौ मावफुंनाया बिथांनि बिबान। हाग्रामा महिलारीआ 17 बोसोर सम मोनदोंमोन खामानि मावनो थाखाय। बे 17 बोसोराव गोबांखौ मावबाय आरो माखासे आद्रा थालांदोंमोन। बे आद्रा थालांनायखौ थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ माखासेखौ मावनो गोनां जादों आरो गोबां आद्रा थाबावबाय। जिहेतु काउन्सिल मोनसेनि रेसपन्सिबिलिटि थायो, बिथांमोननि हेफाजाब नांगौ। बेखायनो हाग्रामा महिलारीखौ जिहेतु बिथाङा बिटिसिनि चिफ जाबाय, जेब्ला बर' एकर्ड बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ होनना खावलायो मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादआ बिथां हाग्रामा महिलारीखौबो सम मिलायनानै लोगो हमनानै रायज्लायनायनिबो खोथा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिपिएफ दोलोखौ बुंदों, बिपिएफआ बोरैबाहैसो सरकाराव फैदों आरो बिपिएफ दोलोआ आमेरिकायावसो दाजानाय। मेक आमेरिका ग्रेट एगेन बे स्ल'गानजोंसो बिपिएफआ बिसायख'थि गेलेदोंमोन। बिथांमोना माबोरै मावफुंनो नाजानो, बिपिएफआ बोरै बोरै देरहालांखो बेखौनो मोनथिया, भटआ बबेनिफ्राय फैखो बेखौनो मोनथिया होनना बुङो इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारीआ सरकार दानाया 1 दानानो जायाखै। बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारीआ बिसायख'थिनि समाव रायजो राजानो खोथा होनायफोर जेरैहाय हानि पाट्टा होनाय, लाइमोनफोरनो 100 कौटि होनाय, बे गासै खामानिखौ मानो दाबो मावफुङाखै होनना सोंलु खालामो राजु नार्जारि। बिथाङा जुदि थाबनो मावफुङाब्ला सेक्रेटारियेट मोखाङाव थांनानै आन्दोलन खालामनो रेडि। इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बिटिआरनि बायजोआवबो बिजाथि होनायनि बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया। जुदिहाय होनाय जाया अब्लाबो गुबुन बिजाथिखौ हेफाजाब होनायनि बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया। 2020 मायथाइनिफ्राय इउपिपिएल दोलोआ मोनफ्रोमबो बिसायख'थियाव देरहाबोदों आरो बे बारावसो बिपिएफआ देरहानो हादों। बे खनसे हारिनायाव जोंहा गोसो बायनाय गैया होनना बुङो राजु नार्जारि। बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सा 26 सिकिउरिटि गार्डफोरखौ बोखारनांगौनि दाबि खालामदों कंग्रेस दोलोनि एमएलए अखिल गगैआ। मख'नो गोनांदि आसामाव आथिखालाव जुबिन गार्डनि सिनेमा रइ रइ बिनालेखौ नायनो होंगो दोंगो जानायखौ ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै गोबां मन्थ्रि एमएलएफोराबो जुबिन गार्डनि रइ रइ बिनाले सावथुनखौ नायदों। बेनि गेजेरावनो एमएलए अखिल गगैनि मोनसे इन्टारेस्टिं पलिटिकेल डायलग। बिजेपि दोलोआ बुंदों, हिमन्त बिश्व शर्मा बादि मोजां चिफ मिनिस्टार, रायजो राजाजों मोजां मोनजाग्रा आसामाव सासेबो उजियाखै। बे बाथ्राखौ लानानै एमएलए अखिल गगैआ बुंदों, जुदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एसेबां मोजां चिफ मिनिस्टारब्ला, रायजो राजाजों मोजां मोनजाग्रा मिनिस्टारब्ला, रायजो राजाजों लोगोसे जुबिन गार्डनि सिनेमा नायनो फैनायाव 26 गोख्रों सिकिउरिटि गार्डखौ लाना सिङाव हाबनो मानि गोनांथि?
रायजोफोरा एसेबां मोजां मोनोब्ला हिमन्त बिश्व शर्माया सिकिउरिटि गार्डनि गोनांथियानो गैया। एमएलए उखिल गगैया बुंदों, आंबो सिनेमाखौ नायदों, नाथाय आंनि सानै खान्दा खान्दा पिस्तल लाग्रा गार्डखौ बाहेराव दोननानैसो लाइनाव थानानै आंबो जुबिन गार्डनि सिनेमाखौ नायदों। नाथाय आसामनि मोजांसिन चिफ मिनिस्टारआ सा 26 गोख्रों सिकिउरिटि गार्डफोरखौ लानानैसो सिनेमाखौ नायफिननो हादों। मानोना बिथाङा सिकिउरिटि गार्ड गैयालासे माब्लाबाबो रायजोजों लोगोसे सिनेमा हलाव फैनो हाया। मानोना आसामनि सुबुंफोरा बिथांखौ गाग्लोबगोन, सेन्देलजों खुबैगोन। मानोना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुबिन गार्डनि न्यायखौ दासिमबो होनो हायाखै। एमएलए उखिल गगैया बुंदों, आं लोगोआव गार्ड लायालासिनो गोबां मानसिफोरजों लोगोसे सिनेमाखौ नायफैदों, फट' लाजादों, नाथाय आंखौथ' रावबो जेबोखौनो खालामाखै, सेन्देलजोंबो खुबैयाखै। मानोना आंहा गिनांगौआनो गैया, नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माहा मानि थाखाय गिनांगौ? बे जाबाय जुबिन गार्डनि न्यायखौ दासिमबो होनो हायाखै। बेखायनो आसामनि सुबुंफोरा बिथांखौ गाग्लोबगोन। बिथांनि दाबि, डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सा 26 गार्डफोरखौ खमायना होनांगौ आरो सा 3ल' होनांगौ होनना दाबि खालामदों एमएलए उखिल गगैया। मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलाव बाहागो लानाय दीप्ति बसुमतारिया माखासे गोनां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बेखौ खोनासंना लाग्रोदो। पहले तो मैं सभी इंडियंस को मेरी तरफ से बहुत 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 धन्यवाद बोलना चाहूँगी और मैं बहुत खुश हूँ कि आप लोग मुझे इतने सारे प्यार, इतने सारे सपोर्ट्स दे रहे, और मैंने एक्सपेक्ट ही नहीं किया था कि मुझे इतने सारे प्यार मिलेंगे। और आई होप एंड आई रिक्वेस्ट यू एवरीवन टू वॉच दिस वीडियो टिल द एंड। आं बयखौबो रिक्वेस्ट खालामो जे बे वीडियोखौ जोबजासे नायगोन होननानै। सो मैं ये वीडियो इसीलिए बना रही हूँ, जैसे कि आप सभी को पता है कि मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 के पीपल्स चॉइस टाइटल के वोटिंग लाइन अभी ओपन हो चुके हैं। काफी सारे लोग सोच रहे कि ये जो पीपल्स चॉइस टाइटल है, इसका जो टॉप 10 रैंक है वही ग्रैंड फिनाले के टॉप 10 में एंट्री मिलेंगे, पर बिल्कुल ऐसा भी नहीं है, क्योंकि ये जो पीपल्स चॉइस टाइटल है इसमें से सिर्फ एक ही विनर बनके ग्रैंड फिनाले के रात के जो टॉप 10 होंगे उसमें ही सिर्फ एक ही एंट्री हो पाएंगे। दा बिदिनो मानसिफोरा सानगासिनो जे बे पीपल्स चॉइसनि टॉप 10 रेंकआनो ग्रैंड फिनालेनि टॉप 10 आव थांगोन होननानै, नाथाय बिदि नङा। पीपल्स चॉइसनिफ्राय सासेल' देरहानानै बै ग्रैंड फिनाले खालि टॉप 10 आव सासेल' एंट्री मोनगोन। मैं आशा करती हूँ आप लोग जितने मुझे प्यार देते आ रहे थे, जितने सपोर्ट देते आ रहे, ठीक वैसे ही आगे भी जाके आप लोग मुझे उतने ही प्यार और सपोर्ट देंगे। आं आशा खालामो जे नोंथांमोना दिनैसिम आंखौ जेसेबां सपोर्ट आरो अननाय होबोदोंमोन, ठीक बेबायदिनो सिगाङाव थांनानैबो आंनो अननाय आरो सपोर्टखौ होबाय थागोन होननानै। दा जोबनायाव आङो बयखौबो बुंनो सानो जे गोबां मानसिफोरानो गोबां नेगेटिभ कमेन्ट्सफोर हरगासिनो, नाथाय आंनो बे कम्पिटिशनाव आङो गावजों लोगोसे आं हारिमुखौ दिन्थिनानै, आं गावजों लोगोसे दिन्थिनानै आङो कम्पिट खालामगासिनो। दा बिनि थाखायनो आङो दिनैनिफ्राय आं नोंथांमोननिफ्राय पजिटिभ कमेन्ट मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय, आरो नोंथांमोना जाहाथे आरज खालामो जे आङो बिनिफ्राय मोजाङै मोजां कम्पिट खालामनानै आङो आंनि जायगायाव थांफिननो हायो होननानै, आरो आंबो आंनिफ्राय हाजासेखौ नाजागोन। आंनि राव हारिमु, आंनि हादोरखौ जेरैबायदि दिन्थिनांगौ आं बेबायदि दिन्थिनो आं आंनिफ्राय हानायखिनिखौ आं नाजागोन। दा बेसेनोसै, गोजोन्थों, धन्यबाद, थेंक इउ।